सावरायदों सावरायग्रा बिथांनि नारसिननाय बायदियै BPF जोंसो सावरायदों गुबुनजों सावरायथ'वाखै दाना BPF जों मा सावरायदों आं नोंथांमोननो खोन्थानि फार्स्ट पइन्टआ जादों जोंनि कन्डिशननि फार्स्ट पइन्टआ जादों जोङो जुदि नोंथांजों कोअर्डिनेशन कमिटिया एलायन्स गभर्नमेन्ट खालामनो गोनां जायोब्ला जोंनो 16टा सिट होनांगोन मानोना जोङो मोनब्रै हानजा खरै 4 सानजा 4 16टा सिट जोंनो होनांगोन बिदि होननायाव जोंनि हाग्रामा बिथाङा होनबाय नङा जों नोंथांमोननो 16टा होनो हाया 12टाल' होनो हागोन अके जोङो 12टाखौ एक्सेप्ट खालामबाय दानिया बाथ्राया जादों 12टा होबाय नाथाय जों होनदों जोंनो गाहायाव होनाङा जोंनो गोजौआवसो नांगौ नाथाय बिथांमोना गोजौआवहाय मेनेज खालामनो हाया गाहायावसो मेनेज खालामनो हायो आरो जोंनि जा मोनब्रै हानजा बे मोनब्रै हानजाया मालाबाबो गाहायाव देरहानो हाखाया अके बेबो थांबाय आं सैथोखौसो बुंदों असैथोखौ माबाबो बुङाखै जोङो BPF जों मा सावरायदोंमोन बेखौसो बुंगासिनो दङ नैथियाव होनबाय हाग्रामा बिथांखौ जुदि जोङो नोंथांजों एलायन्स सरकार दायोब्ला मोनब्रै हानजाया जों देरहानानै अब्ला बे एलायन्स सरकार दानाय टाइमाव जोङो मोनसे डिमान्ड खालामनो नागिरदों कन्डिशन बे कन्डिशना जादों जोंनो चिफ नङाबा डिपुटि चिफखौ होनांगोन हाग्रामा बिथाङा डाइरेक्ट होनदों है डिपुटि चिफ आरो चिफखौलाय मानो नोंसोरनो नांगौ नोंसोरनो आं मोजां मोजां डिपार्टमेन्टनि EM होगोन होननानै बुंबाय बेबो थांबाय अब्लाबो जोंबो नाबो होनाखै औबो होनाखै जों जास्ट खोनासंदोंल' जोंनि सोंनायखौ थामथियाव होनबाय जोंहा गोबां केसफोर दङ 69था जोंनि केडारफोरा लिडारफोरा हायेनास केस जानानै दङ जायफ्रा दिनै जेलाव दङ माखासे जेलबो गैया जेरावबो थांथ'वाखै बे 69थानि गेजेराव बांसिनानो जिउ जोबजासे साजा होजानायनि आरो खायसे खायसेया फासि होजानायनि साजा डिक्लेयार होजानानै दंखायो जोङो जुदि नोंथांजों एलायन्स सरकार दानानै एलायन्स खालामनानै गभर्नमेन्ट दायोब्ला नोंथाङा बे केसनि सायावहाय माबायदि रेसपन्स होगोन थामहिनबा नोंथांनि थांखिया मा बख'नायनि राहा लामाया होननायाव बियो होनबाय आंखौ गभर्नमेन्टआ होग्रोदोब्रा 21टा देरा होग्रोदो बिनि उनाव जों सावरायलायनोसै ज'नो होनदों दानिया गुबै बाथ्राया जादों जों जुदि एलायन्स गभर्नमेन्ट दायोब्ला बिथाङा मा मावगोन जोंनि केसनि सायावहाय बेखौ जोङो रोखा मोननो लुबैनाय बिथांनि कुइसननि एन्साराव मोनसेबो रोखाथि गैयामोन अके बेबो थांबाय जों बेखौबो सिरियै खोनासंबाय येस न' जों जेबो बुङाखिसै दानिया 4 नाम्बार कुइसना जादों बेखौ जोंनि धीरेन ग्रुप बिथांनि लोगो नेहाथारि लोगो आफादगिरि बिथांनि नामा मा नाम मोनलाय फैलाव बिथाङा सोंदों आरो आच्छा सार जोंथ' मोनब्रै हानजाजों इउनाइट जाबाय दानिया जों जुदि खावलायो नोंथांमोनखौबो प्रमद बर' आरो नोंथांखौबो इउनाइट जाहोनानै नोंथाङा मा बुङो बेयाव बिथाङा होनबाय आं प्रमद बर'खौ माब्लाबानिफ्रायनो BPF हाबहोखादोंलै बिथाङासो हाबाखै होनबाय दाना कुइसना जादों इउनिफिकेशना सोरनिबा खाथियाव मार्चआप जानायनि नङा इउनिफिकेशना जादों मोनसे साथानि सिङावनो ज'यै गावबा गाव गसंनानै खौसेथि मावलांनाय बेखौ बेनि मेइन उद्देश्यआ जादों सिट शेयारिं खालामलायनानै जों गावजों गाव नांलायालासेनो उइदाउट कन्टेस्ट देरहानो हायो नामा बे राहा लामाखौ लानानैसो जोङो खौसेथिनि बाथ्राखौ बुंदोंमोन खौसेथिनि जा बाथ्रा जा थांखि बेबो फैमाल जाबाय बयनिख्रुइ इन्टारेस्टिं कुइसना बेखौबो आं खालामदों बे कुइसनखौ जों सिलिगुरियाव खालामदोंमोन बे समनिफ्राय फैनायावनो आं लामायाव एक्सिडेन्ट जाफैदों लास्ट कुइसन एबा 5 नाम्बार कुइसना जादों थांनाय 34 बोसोर जोंनि NDBनि सोमावसारनायावहाय गोबां मुंख्लं जानाय गोबां गादब जानाय सोबख' जानाय इक'नमिकेलि आरो जोंनि सोमावसारनायाव बुग्लिजानाय जेल जोबजानाय आरो सोरबा गावनानै खुनिया खाना खुजा लेंग्रा जानानै थानाय सुबुंफोरखौ जोङो पार्मानेन्ट मोनसे रिहेबिलिटेसन होनो थाखाय जब क्रिएशन खालामनो नागिरो 15,000 जब 15,000 साख्रि मानोना जोंनि जा एकर्ड बे एकर्डनि दफा बायदियै सेकेन्ड ग्रेड थार्ड ग्रेड
4 ग्रेड पस्टखौ क्रिएट खालामनानै साख्रि होनो हानाय जोंहा गोहो दङ। जाय गोहोआ इउनियन टेरिटरिनि सिङावल' थायो। बेखौ इउटिआर एकर्डनि दारै मोननो हादों। बिटिसि एकर्डनि दारै 4 ग्रेडखौबो फुल फ्लेजेड साख्रि होनो हानाय मोन्थाय गैयामोन। नाथाय बिटिआर एकर्डनि दारै 2nd ग्रेड, 3rd ग्रेड, 4th ग्रेड मोनथाम ग्रेडनि पस्ट क्रिएट खालामनानै जों साख्रि होनो हायो। जेरावहाय जोङो साख्रिखौनो होनो हाखायो पस्ट क्रिएट खालामनानै। दाना कुइसना जादों 15,000 पस्ट क्रिएट खालामनानै बै साहा ओनसोलनि थाखाय जाय ओनसोला जोंनि एनडिबिनि सोमावसारनायनि दारै गोग्लैसोनानै दङ बिथांमोननो इन्टारभिउ होनाङालासिनो गरसे फैसा होनाङालासिनो जोङो साख्रि होनो थाखाय मोनसे थांखि दैखांदों। बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन होनना बुंनायाव हाग्रामा बिथाङा बुंदों आंनि बिएलटिनि गथ'फोरखौनो दाबो साख्रि होनो हायाखै, नोंथांमोनखौ बोरै साख्रि होनो? कुइसना बिराद सोमोनांथाव। बिथाङा हायाखै, नंगौ, सैथो खोन्था। थांनाय 17 बोसोराव बिथांमोननि गभर्नमेन्टआ सोबख'दों, गादबदों, नासयबोदोंल' जोंनि रायजो राजाखौ। जोंनि अनजालु बिएलटि फंबायमोनखौ बिथांमोना जौनि फुख्रियाव गोजोम होनानै नंगौ लामानिफ्राय एरायहोनायनि अनगा जेबो मावहोआखै। आरो बिथांमोना मा साख्रि होनो? जाय बाथ्राखौ जेब्ला जोङो इउपिपिएलनो बे कन्डिशनफोरखौ जाबसिनहैदोंमोन, आं लास्ट कन्डिशनखौल' नोंथांमोननो बुंसै। इउपिपिएलआ बुंदों नोंथां मा 15,000ल', 50,000निख्रुइ बांसिन पस्ट क्रिएट खालामनानै जोङो 5 बोसोरनि गेजेराव रायजो राजानि जोहोलाव बै लाइमोन गथ'फोरनो जों साख्रि होनो हायो होननानै बिथाङा आंनो बाथ्रा होदों। नाथाय अब्लाबो आं इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौ बुंदों न', आंहा 50,000, 1 लाख पस्ट क्रिएसन खालामनायजों सोमोन्दो गैया। बे जाखानांगौ, बे जोंनि मोननांगौ मोन्थायखा आरो बेखौ गभर्नमेन्टआ होखानांगौ। जायखि गभर्नमेन्टआनो फैयाथों मानो, इउपिपिएलआनो फैयाथों मानो, कंग्रेसआनो फैयाथों मानो, बिजेपिआनो फैयाथों मानो। किन्तु आंनि व्यक्तिगत कन्डिशना जाय मुंख्लं जादों न'खर, जाय रान्दि हिनजावफोर, जाय फिसाफ्रा हावरिया मावरिया जानानै दङ, बै मानसिफोरखौ जोङो साख्रि होग्रोनांगौ। बिथांमोना लेखा रोङै न'खरनि, बिथांमोना इक'नमिकेलि गोग्लैसोनाय न'खरनि, नंखायनो बिथांमोननो इन्टारभिउ होआलासिनो जेरावहाय जोंहा लिस्टआव दंखायो मुंख्लं फेमिलिफ्रा, जेरावहाय जोंहा लिस्टआ दंखायो जायफ्रा दाय गैयालासिनो साजा होनायफोरा, जेरावहाय जोंहा लिस्टआव दंखायो दाय गैयालासिनो एनडिबिनि मुङाव जोबजानायफोरा, बिथांमोननोथ' जों साख्रि होथारनांगोन। बिथांमोनखौ इक'नमिकेलि जौगाहोनायाथ' जोंनि दायित्व। बिदि बुंनायाव बुंदों इउपिपिएलआ इट इज डान। बियो अके, 15,000 जेबो नङा, मानोना बियो जोंनि गोग्लैसोनाय हारि माहारिखौ जौगाहोनायनि थाखायसो। बेवहाय बर'निल' बाथ्रा नङा दै। दानिया गुबुन 35,000 बा 1 लाख पस्ट क्रिएसन खालामनायनियावहाय ओरैबायदि मोनसे आं कन्डिशन होबावबाय, जुदिहे बे 50,000निफ्राय 1 लाख पस्ट क्रिएट खालामबावोब्ला 15,000खौ दानख'नानैबो बेवहाय इन्टारभिउ जायोब्लाबो जाय नंगुबैयै इन्टारभिउ पास जागोन बिथांमोननोसो होनांगौ। आरो बे सिलेक्शन बर्डआ, स्टाफ सिलेक्शन बर्डआ खोब मोजाङै नोजोर होनानै गोरों मानसिफोरखौ बासिनानै जोंनि हालामखौ जौगाहोनायनि राहा लामा लानांगौ होननायाव बेखौबो बिथांमोना दान होननानै बुङो। दानिया बयनिख्रुइ सोमोनांथावसिन सोंनायनि फिननायखौ नोंथांमोना नायदो। आं कुइसन खालामबावदों, आंनि जोबथा कुइसन इउपिपिएलनिसिम। जोङो दिनै थामथि बर' एकर्डनि गेजेरजों साहा ओनसोलाव जेबो मोननो हायाखै। 1967आव जेब्ला पिटिसिआ जोनोम जादोंमोन बै समावबो बे हालामा गादब जानाय। 1977आव जेब्ला इउटिएनएलएफआ जोनोम जादोंमोन बै समावबो बे हालामा गादब जानाय। एबसुनि मुभमेन्टआवबो गादब जादों, बिएलटिनि मुभमेन्टआवबो गादब जादों, एनडिएफनि 34 बोसोरनि मुभमेन्टआवबो गादब जादों आरो गादबजादोंल', नाथाय जों जेबो मोननो हायाखै। नंखायनो इउपिपिएलआ पावाराव फैयोब्ला आं नोंथांमोननिसिम मोनसे डिमान्ड खालामो, बै साहा ओनसोलाव जाय नोंथांमोननि एकर्डनि एबा जोंनि एकर्डनि पिन पइन्टफोरा गाहाय लाइनाव जों राजा लामानि सेर सेरावल' जाना दं, बेखौ साहा ओनसोलाव बोखोनांगौ मेक्सिमामखौ होनना बुंदोंमोन आं। आरो बिथांमोना बुंदों दान। माबोरै दान? जोङो एखे कुइसनखौनो हाइ कमिसनार आइबिनि
डाइरेक्टर आरो डिपुटि डाइरेक्टर सानैनाव सोंदोंमोन, डिपुटि डाइरेक्टर सानै आरो डाइरेक्टर नोंथांमोना जों जा एकर्ड खालामनो थांगासिनो दङ नैबे मडेलिटिखौ नायनानै नुनो मोनदों जि जायगायावहाय जोङो डिप्राइभ जादों रायजो राजाया, जि जायगायावहाय जोंनि मानसिफोरा इक'नमिकेलि सोबख' जादों बे जायगायावथ' जों कुनु डेभेलपमेन्ट स्किम हरनायखौ जों नुनो मोनाखै। बेवहाय जोङो माबोरै सिगनेसार होनो हानो होननानै जों बुंनायाव, माबोरै बे मोनसे मोजां एकर्ड जानो हानो होनना बुंनायाव डाइरेक्टर आरो डिपुटि डाइरेक्टरा होनदों नोंथांमोना बेखौ चेन्ज खालामनो हायो। जास्ट नोंथांमोननि हालामाव बिटिआर हालामावहाय बेखौ जास्ट पिन पइन्टल' होनाय जादों, खिन्थु बेखौ चेन्ज खालामनो हायो। माबोरै हायो? जुदिहे नोंथांमोना सरकार दानो हायो। सरकार दानो हायाबाथ' नोंथांमोना जा पिन पइन्ट हरदों बेखौबो मावनो हानाय नङा। मानोना सोबख'ग्रा, गादबग्रा, नासयग्राया जोंखौ सिगुन बायदि जेब्लायबो जमनानै थाबाय थायो। खावलायदों रायजो राजा नोंथांमोन, जोंनि जा एकर्ड बे एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनोब्ला जोङो दानबखौ नङा मानबखौ बासिनांगोन। जाय दानबफोरनि नासयनायाव, सोबख'नायाव, गादबनायाव जोङो टिबि बेमारफोर बायदि जानानै दङ, केन्सार बेमारफोर बायदि जानानै दङ हामनो रोङै बायदि, बेफोरबायदि बेमारनिफ्राय हामनो थाखाय, रैखाथि मोननो थाखाय, बारग'नो थाखाय दिनै जोंनो खौसेथिनि गोनां आरो सोदांनायनि गोनां। परिबर्तन फैयाब्ला नोंथांमोना बै बेमारनिफ्राय मालाबाबो परित्रान मोननो हानाय नङा एबा बारग'नो हानाय नङा। नंखायनो खावलायदों रायजो राजा नोंथांमोना दिनै सोलायनायनि सम फैदों, गावखौबो सोदांनायनि सम फैदों। मोनसे बाथ्राखौ जोङो रोखा बुंनो नागिरदों, जोंनि गेजेराव गोबां पलिटिकेल डायलग जाबाय थायो। आं एसे बुंबावगोन, गोबां बुंनो गोनां दङ, 2 घन्टाजोंबो बुंनानै फोजोबनो हायामोन। आं सर्ट खालामनो नागिरबाय। नोंथांमोननि गेजेराव दे बावैसो 5 बोसोरनि उनावहाय सेल्फ हेल्प ग्रुप जोंनि बिमा माहारिनो होनो थाखाय बाथ्रा होबोदों दिनैनि बे सरकारा 5,000 खरै। बावैसो जोंनि इउपिपिएल हानजाया जा थांखि लादों सेल्फ हेल्प ग्रुपआव 5,000 नङा 75,000 होगोन होननानै। 75,000 होगोन जोङो जुदि जोंनि पार्टिया पावाराव फैयोब्ला। आरो 75,000 मोनखायो बेनि स्किम बायदियै। 75,000निफ्राय माबोरैथ' 5,000ल' फैखो? नाथाय बिथांमोना एबार 10,000 होगोन होननाय बुंनायखौ आं खोनानो मोनदों, एफा एफा बहाबा बुंलाबायनायखौ। मोनगोन 10,000। खिन्थु जोंनि हानजाया जुदि पावाराव फैयोब्ला आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ रोखा बुंदों, जोंनि पार्टिया नोंथांमोननो 5,000नि जायगायाव 75,000खौ 5 फैसाबो खम खालामालासिनो होखागोन। गुबुन मोनसे बाथ्राया जादों बेवहाय गोबां डेभेलपमेन्टनि बाथ्रा दङ। आं गुबुन हारि माहारि थानायबा बुंगौमोन, जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजनखौ मोननो हादों। नंखायनो गुबुन सावताल, राभा, नेपालि, कच गोबां हारिनो, कचफोरनियाव मोनसे जाथि दंबावोमोन, मामोनलाय बिसोरो बै सुत्रधरफोरनोबो मोनसे डेभेलपमेन्ट रिजन बानायना होनो नागिरदों। रिजन डेभेलपमेन्ट सेल, रिजनबो जानो हागौ नङाबा सेलबो जानो हागौ, नामा फिक्स जायाखै। अलरेडि बेखौ डिसाइड खालामखाबाय इउपिपिएल पार्टिया। बेखौ होनानै माबोरै जौगाहोगोन मोनसे हारिखौ, बेखौ जोङो मोनसे स्किम बानायनो नागिरदों। मानोना बे जोंहा फार्स्ट फैसाबो लस जाया बावहाय। सोरबा हारिखौ जौगाहोनायाव, मोनसे हारिखौ जौगाहोनायाव नैबे बड'लेण्ड टेरिटरियेल रिजनावहाय जोंनि रिजनासो जौगानाय। मोनसे हारिखौ सोबख'नानै दोननाय माने, गोरिब खालामनानै दोननाय माने बे बड'लेण्ड टेरिटरियेल रिजनासो गोग्लैसोनानै थानाय। नंखायनो जोंनि बे पार्टिया, हानजाया मालाबाबो गुबुन मोनसे हारिखौ गादबनानै गुबुन मोनसे हारिखौल' जौगाहोनायनि थांखि नङा, दिनैनि बे एक्जिस्टिं सरकारफोर बायदि। जेखियानो जायाथों, आं मोनसे बाथ्राखौ दिनै नोंथांमोननो रोखायै बुंनो नागिरदों। जोंनि दिनैनि हादुंगोराफोरा
बुंबाय थादों गावसोरनि मान इज्जतखौ लाखिनो थाखाय। दिनैनि दिनाव जा सरकारा बाथ्रा बुंगासिनो दङ जोङो बिजेपिजों एलायन्स दं होननानै, बेयो नंखाय राव। बिजेपिजों इउपिपिएलआसो एलायन्सआव दङ। दिनै गाबोननि गेजेराव नोंथांमोननि नैबे कनस्टिटिउन्सियावनो, थामहिनबा आं नोंथांमोननि सासे केन्डिडेट, बे केन्डिडेट महरै आं नोंथांमोननि सिगाङाव बुंगोन, गाबोन सबनियानिफ्राय बिजेपिआ आंजों नोंथांमोननि सिगाङाव ट्रेक्टराव भट होनानै गिदिंफानो थाखाय ओंखारगोन। बे समावनो नोंथांमोना रोखा जागोन बिजेपिआ जोंजों दंना बिपिएफजों दङ। बिपिएफजों थाया। बिपिएफजों थानायमोनब्ला दाखालि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा जेब्ला अमित शाहखौ लोगो हमनो थांदोंमोन, खेबथाम एपइन्टमेन्ट लेटार बिदोंमोन, मोनाखै बिथाङा हाबनो। मानोना बिजेपिआ मिथिगौ बै सोबख'जानाय गादब जानाय बिटिसि हालामनि मानसिफोरा जौगाथायनि थाखाय एकर्ड खालामदों। गासैबो सोमावसारनायखौ फोजोबनानै बै एकर्ड खालामग्रा मानसिफोरानो बे बिटिआर हालामखौ जौगाहोनायनि थाखाय खुंथों होननानै जों सिङाव एलायन्स खालामदों। जिखियानो जायाथों, मोनसे बाथ्राखौ रोखा बुंनो नागिरदों, आं दहायबो बुंदों, जों दैदेनगिरिफोरा थफ्लासे थाखा, बथलसे जौ, खुरैसे बेदरनि धान्दा लानानै जोंनि सोमावसारनायनि फिथाइनिफ्राय एबा नंगौ लामानिफ्राय एरखेलांदोंब्लाबो आं रायजो राजा जोंनि बिमा माहारिखौ खावलायो, नोंथांमोना खौसे जा। नोंथांमोनाबो जोंबायदि खौसे जायाब्ला बै मुंख्लंनि सावा जोंनाव नांनायजों लोगोसे नोंथांमोनावबो नांगोन। बारग'नाय नङा। आं हले बेखौ बुङो, मुंख्लंनि सावनि थाखाय आंनि फिसा, आंनि फिसौफोरखौ खाना खुजा लेंग्रा जाजानो लुबैया मुंख्लंनि सावनि थाखाय। आरो नोंथांमोनाबो बेखौ दा लुबै। जेब्ला जोङो फैजेनदोंमोन खेमावहाय, दिग्लि खेमाव, सानै आइजोआ उन्दै उन्दै गथ' लानानै, फिसाइफ्रा गावथार जानायमोन बेस्राफोर, गाबै गाबै खावलायफैदोंमोन, आदा मा खालामनो, आंनि फिसायाबो थानायमोनब्ला नोंसोर बायदि ज' ज' बे समाव जों मिनि खुसि नोंसोरखौ बरायनो हागौमोन। उफाय गैया, आं मोदै गफानो गोनां जादोंमोन। बेफोरनि जा दाहा, बे दाहाखौ जों दिनै मानो बावगारखो? जाय बिसिया, जाय बिमाया, जाय बिब' बिनानावा बे फिथाइखौ मोननो थाखाय गावनि आंगोफोरनि जिउखौबो संहार खालामहोबाय, बोलि होबाय, साननैसो सोरनिबा थफ्लासे रां मोननायनि थाखाय, खुरैसे बेदर, बथलसे जौनि थाखायनो जों फानजानांबायना? आं हले बेनि भागि जानो हाया। नंखाय बाथ्रा बुंनानै सोंखारिनो हागौ। फैसा गैयैनि थाखाय आंलायनो म्यानमाराव एनडिपि जाहैदों। आंनो फैसा जासिदोंमोन बिथांमोना, आंखौ लांनो हाग्रानो 2 कौटि होगोन होननानै डिक्लेयार होदोंमोन। आंनो बेसे होगौमोन रायजो राजाफोर? सोमोनांथाव राव। आंखौ लांग्रानो 2 कौटि होनो नागिरदोंमोन। लासिं सिं राव बियो। हारिखौ फाननायनि अनगा, मुंख्लंनि बेसेनखौ फाननायनि अनगा माथो दङ? जा, नोंथाङा लानानै जा, आरो पलिटिक्स गेलेनो थाखाय हारिखौ दा बाहाय।